खुलुमबाय लोगोफोर। नैबे स्क्रिनाव होनाय सासे गथ'खौ नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। बियो माने मैयानिफ्रायनो आन्दायनानै जोंनि होजों नलबारियाव दंहैयो आरोखि ना। ओमफ्राय जों गथ'नाव सोंनानै मिथिनाय बायदिब्ला गथ'आ 22-23 बोसोरसोनि जानो हागौ। ओमफ्रायो बेयो गथ'आ रानि खाथानि सामथाइबारि थांनायथिंनि लावथि खानसा ना मा गामि होनखो, जायखिया बे साइडनि आरोखि ना। ओमफ्रायो गथ'आ गावनि मुंखौ राम ब्रह्म होननानै खिन्थाना लादों। ओमफ्राय बिफानि मुंखौ रहिल ब्रह्म आरो बिमानि मुङा फुलसि ब्रह्म आरो ना। स' बियो जोंहानि न'आव नलबारियाव दंखायो, आंनि बिहाव बिखुनजोनि न'आव दङ मैयानिफ्रायनो। नोंथांमोना बे भिडिअखौ अन्नानै शेयार खालामनानै होदो, जाहाथे बिनि बिगोमाया नुनानै सापागुरिसिम लांफैयो आरोखि ना फैनानै। जुदि मेसेन्जाराव आंनो खिन्थाहरो नोंसोरो, अब्ला आं बे गथ'खौ आंनि बिहाव बिखुनजोनि न'निफ्राय लायनानै गथायफैगोन आरोखि ना सापागुरियाव। स' नोंथांमोना अन्नानै बे भिडिअखौ शेयार खालामना होदो। गथ'आबो माने एसे नारभास जादों खोमा, मोजां डिटेल्सखौ जोंनो होनो हायाखै आरोखि ना। स' बेखौनो बुंनो सानदोंमोन आङो।